जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान आपडेट दिल्लीनिफ्राय मोनसे आपडेट फैदों आरो बिटिसिनिफ्राय मोनसे आपडेट फैदों मोननै आपडेट गासिबो आपडेटफ्रा ससियेल मिडियायाव फ्राय ओंखारजोबखाबाय बेनो जाहैबाय मा नोंथांमोननि गेजेराव आङो फार्स्ट आपडेटखौ होनो नागिरबाय बेनो जाहैबाय मा जेनेखि बिटिसिनि इएम देरहासाद बसुमतारीया सासे गागि रिपर्टार बिथांखौहाय माने सोबानो आखाइ थिखोनो बेबायदि मोनसे दम होदों होननानै जों मिथिनो मोनदों आरो बे मोनसे बिथांनि बड'लेण्ड जेनेखि जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय बिथांमोना मोनसे ग्रुपआव वाट्सएप ग्रुपआव बे मोनसे गोसारदों आरो बेखौ दुखु प्रकास खालामदों बिथां जार्नालिस्ट बिथांमोनहा जे मा खाथिरावहाय बेफोरबायदि बुङा आरो देरहासाद बसुमतारी सारा गावनि मानसिफोरखौहाय बे जायख्लं जेनेखि रिपर्टार्स बेखौहाय माने दस्रायावहाय थांनो एबा बेखौ नाथ्रोहरनो थाखाय खावलायदों होननानैबो जों मिथिनो मोनदों आरोखि आं मेसेजखौ नोंथांमोननो जेसेबां हायो आं स्क्रिनाव होखाबाय दा बे आरो मानोना देरहासाद बसुमतारी सारा सासे इएम नङा होमबा मान सनमान गोनां बिथाङा गावनि माखासे मान सनमाननि बाथ्रा दङ आरो बेखौ बिथाङा इसिबां गिदिर बेबायदि सुबुङा सासे रिपर्टारखौ बेबायदि माने बिहेभ खालामनो नाङामोन बे मोनसे दुखु प्रकाशआ दिनै गोसारबाय आरो दिनै सर्चा जादों बिदिबा मारै जागोन मा मावगोन बे आरो मोनसे बाथ्रा बेनिखायनो बे आयदानि सायावहाय माबा मोनसे बिथांमोना सलुसननि गेजेराव फैलायगोन बेखौ आं मिजिंथिदों मानोना गासैबो रिपर्टारफोर नङाब्लानो जेनेबा जोङो जार्नालिस्टफोर नङाब्ला नोंथाङा मा मावदों मा मावाखै मा डेभेलप खिथानो नागिरदों बेखौ बोरै खिथानो हाया मालाबाबो नङा होमबा स' रिपर्टारफोर नांगौ आरो जायख्लङाथ' नों गागि रिपर्टार बियो नङा होमबा बेखौ बयबो मिथिगौ बे दिनैनिल' बे रिपर्टार नङा बे आरो बाथ्रा दा गतिके बेबायदि माने आखुथाय दिन्थिनो नाङामोन बेयो देरहासाद बसुमतारी सारनि थाखाय बे बिराद गिदिर मोनसे गोरोन्थि जाबाय होननानै आंबो पार्सनेलि सानो आरोखि जे नेक्स्टआव आरो बेफोरबायदि माने थासारिया जालाया नोङो दिनैसो इएम गाबोन नों साधारन पाब्लिक जाफिनगोन बे आरोना नों 5 बोसोरनि सायावसो इएम ना बेनि उनाव नों साधारन मानसि जाफिनगोन ना बे आरोना स' गतिके जों गासिबो बिदा फंबाय जों मानसिनि थाखायसो जायनिखुराव जोङो भुपेन हाजरिकाया होनदों मान'हेर बाबे होननानै मानसिनि थाखायसो होननानै बे बाथ्राखौ जों बुजिलायनांगोन जों सोरबा सासे मानसि गैयाबानो जों मानसि गैयाबा नोंल' थांनानै मा लाब जानो जेबो लाब गैया बे बाथ्रा नैथि रादाबा जाहैबाय मा जों दिनै साननि 11:30 बाजियाव कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम मोन 14 ट्राइबेलनि माहारिनि जानानै आरो सिसिटुवानि जानानै आदित्य खाख्लारि सिसिटुवानि चिफ कनभेनर ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंजों लोगोसे उमेश दैमारि जोंनि लोगो आफादगिरि आरो आरसुनि राभा स्टुडेन्ट इउनियननि डक्टर सुभाष राभा जेनेरेल सेक्रेटारि टिएमपिके मिसिं स्टुडेन्ट इउनियननि गाहाय नेहाथारि सान कुमार पांगी जों मोनसे डेलिगेसन टीमा नेशनेल कमिसन फर शेड्युल ट्राइब बिनि गाहाय मासिगिरि चेयारमेन अन्तर कुमार सिंह बिथांखौ जों लोगो हमो बिथाङा गोदानै थिसनजादों बिनि सिगाङाव हर्ष चौहान दंमोन 2022 सनाव जों हर्ष चौहानखौबो जों लोगो हमदोंमोन आरो जों मोननै दाबि लाखिदों जे आथिखालाव आसामाव थानाय मोन 14 ट्राइबेल दङ बे ट्राइबेलफोरनि कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइट्स बिनि सेफगार्ड आरो बिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ जोंनि रक्षणाबेक्षणनि थाखाय खामानि मावनांगौ आरो जोङो गासै बिथिङाव थाखानाय ट्राइबेलफोरा जेरैबायदि सुजुग सुबिदा प्रिभिलेज राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ मोननांगौ बिनि थाखाय NC/STआ खामानि मावनांगौ होननानै जोङो खावलायदों लोगोसेयैनो मोनद' जौगासारनाय आरो गोबां पपुलेसन थानाय जे हारिफोर दङ आसामाव बिथांमोना ST दाबि खालामबाय थादों आरो बेखौ लानानै आसाम सरकारा फैगौ 25 नभेम्बराव आसाम बिधान सभायाव रिकमेन्डेसन लाबोनो नागिरदों दा बेखौ लानानै जोङो दिनै बिथांजों गोथौयै गुवारै सावरायो 2019 सनाव NC/STआ मोनद' हारिनो पजिटिभ रिकमेन्डेसन होदोंमोन जे मोनद' हारिया ST जानो हानायनि क्राइटेरिया दङ होननानै आरो बै समाव नन्द कुमार साय जाय चेयारपार्सनमोन बिथाङा बेयाव प्रेजेन्ट थायाखैमोन बिथाङा आपत्ति खालामदोंमोन नाथाय राजनितिक कारनाव भाइस चेयारमेन आरो सानै मेम्बार बिथांमोनखौ लानानै भाइस चेयारमेना मोनसे रिकमेन्डेसन हरदों मोनद' हारिनो पजिटिभ रिकमेन्डेसन हरदों लकुर कमिटिनि बायदियै जायफ्रा क्राइटेरिया गैया
बे क्राइटेरिया गैयै मोनद' हारिखौ आरो एडभान्स आरो पपुलास जायफोरनि सुबुं सानखोआ 2 कौटिनिबो बारा बिथांमोनखौ रिकमेन्डेसन हरदोंमोन आरो 2019आव बे रिकमेन्डेसन बायदियै राज्य सभायाव बिथांमोननो ST होनांगौ होननानै बिल टेबोल जादोंमोन। दा बेखायनो दिनै बे खोथाखौ जोङो सावरायबाय आरो जों खावलायदों 2019आव जाय रिकमेन्डेसनखौ हरदोंमोन बेखौ रिभिउ खालामनांगौ आरो मोनद' हारि ST जि दाबिनाय आरो ST थिसननो नागिरनाय बेखौ जोङो अपोज खालायनानै बिथांनो जों बुंनानै फैदों। बिथाङा खोब पजिटिभ जे थाखानाय STनि सेफगार्ड आरो थाखानाय STनि कुनु कारनाव खहा खालामनाय नङा। 45 लाखनि जायगायाव 2 कौटि जाबसिननायखौ बिथाङा माने गनाया होननानै जोंनो खोथा होदों आरो रिभिउ खालामनांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बिनि सायावबो खामानि मावगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। दा जोंहा रावजोंबो हिंसा गैया, कुनु जाथि जनगोष्ठी जोङो रावनिबो जोङो इनाय हास्थाया, खिन्थु थाखानाय STखौ धंस खालामनानै सोरनोबा अधिकार होनायखौ जों मालाबा दिल्लीनिफ्राय मोनसे गोदान आपडेट फैदों, बेखौबो नोंथांमोना गासिबो निउस पर्टेलाव नुखाजोब्बायानो। जायफोर नुवाखै आं स्पेसियेलि बिथांमोननि थाखायल' बानायनानै आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। बिथांमोना जाहैबाय मा, गोदान दिल्लीयाव थांनानै मैया बिथांमोना जायनोखि माने मासिगिरि, मा नाम होनदोंमोन बे मासिगिरि नामा, नैबेहाय दङ नेशनेल कमिसन फर सिडुल ट्राइबनि मासिगिरि बिथां आन्टार सिं आरिया बिथांखौ लोगो हमनानै बिथांजों गोथौयै सावरायनानै बिथांनो मेम'रेन्डाम होबाय आरो जायफोरनाखि दिनै आसामाव मोनसे गिख्रंथाव मोनसे थासारि सोलिगासिनो दङ जनजातिकरणखौ लानानै, बेखौ लानानै बिथांमोना गोथौयै माने सावरायबाय आरो बे सावरायनायनि गेजेरजोंहाय जेनोखि नेशनेल कमिसन फर सिडुल ट्राइबनि जेनोखि मासिगिरि जेनोखि चेयारमेन आन्टार सिं आरिया खोथा होदों होननानै बुंदों जे इसिबां माने सुबुं संख्या, लाख सुबुं संख्यानि गेजेराव क्रर सुबुं संख्याखौ मालाबा जाबसिननानै होनो हाया आरो होनाय नङा, बे बाथ्राखौ खोथा होदों होननानै जोङो मिथिनो मोनबाय आरो बे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारनि खुगानिफ्राय जोङो मिथिनो मोनबाय। बिथाङा मैया मोनाबिलियावहाय बिथाङा मिडियायाव बुंदों। जा बे बाथ्राखौ लानानै आं जोबोर मोजां मोनदों आरो रोजा रोजा आंनि साइडनिफ्राय सिसिट'आ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि सिमांनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरबाय। बेफोरबायदि मोनसे गोनांथार हारिनि एबा जोंनि जेनोखि 48टा जायफोरनाखि हारिनि जेनोखि रैखाथि थामोनथा बेखौ सेफटिनि थाखाय गोब्राब खामानि मावनानै जोंनि गेजेराव दिन्थिनायनि थाखाय आरो दिनै बिथांमोना निसय सेमिनार जगोन आरो गाबोन बिथांमोना मास रेलि दङ, धरना दङ जन्तर मन्तरावहाय। दा बे हिसाबै बै गासैबो हाबाफारिफ्रा मोजाङै मोजां जाफुंलांथों आरो जाय थांखिखौ लानानै, जाय उद्दिस'खौ लानानै बिथांमोना जे दिल्लीसिम रौना होलांबाय, बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंजोबथारदों आरो बयबो मोजाङै गोग्गो देहायै सौहैफिननो हादों। बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोन साफ्रोमनि थाखाय आंनि इसोरनाव आरज गाबबाय। खारन जोङो जोंनि हारिखौ रैखाथि होनांगौब्ला हारिनि जिखि अलखद फैयाथों मानो, बै अलखद समाव जोंनि जायफोर दैदेनगिरिफ्रा जोंनि हारिखौ सिबिनो, हारिखौ अननो, हारिखौ रैखाथि होनानै खामानि मावदों, स' बिथांमोनहा आवगायनायजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्राबो जों बिसोराव मदद होफानांगोन। खारन बिसोरल' हारसिङै हाया, बिसोरजों जोङो उनाव थानानै जोङो बिसोरखौ थुलुंगा होनांगोन, मदद होनांगोन। जोङो बिथांमोना जेफोर सुखु दुखुआव जेब्लानाखि जों फालिफोरखौ हास्थायो, रायजो राजाफोरखौ जेब्ला हास्थायगोन, अब्ला जों रायजो राजाफ्रा जों थांनांगोन, जों नुजाहैनांगोन, जोङो बिथांमोननोबो जों मदद होनांगोन, नङा जानाय नङा। दा जोंनि खारन बे नंगौ, नो डाउट दिनैनि बे डिमान्डआ आसामनि जाय जिखिनि 10था हारिया जायनि जनजातिकरण बिदों, बे दिनैनिल' बाथ्रा नङा, बुहुत गोबावनि बाथ्रासै। दा बिनिखायनो आरो बेवहाय जुदि बिथांमोना मोनोमोनब्ला सिगाङाव मोनखांसिगौमोन, जायनि फलाव बिथाङा बे जनजातिया बिनानै लाजानाय बेबायदि मोनसे नङा होनना बुंदों। बेखौ आइडेन्टिफाइ खालामनानैसो माने सेन्ट्रेलानो बेखौ रेजिस्टार अफ जेनेरेलानो बेखौ होखायो, आरजिआइआनो होखायो होननानै जों मिथिनो मोनदों आरोखि। दा गतिके नोंहा जायफोरनाखि नांगौखिनि माखासे क्राइटेरियाफोर थानांगौ, जा नों बेफोरबायदि क्राइटेरिया नोंहा गैयाब्ला नों बोरै जानो हागोन। नाथाय बिथांमोनखौ बिसोर बुजिया आरो बेवहाय माखासे पलिटिकेलि प्रेसार दङ, पलिटिकेलि कनस्पिरेन्सि दङ, जायनि खाथिराव दिनै जोंनि आसामाव माबा मोनसे दुंहाव थासारि सोमजिया नङा सोमजिनो नागिरदों। दा बेफोर दिनाव जाया आरो जानानै थाङा, आं बेखौ आंनि धोरोमनिफ्राय रिकुवेस्ट थाबाय। दा लास्टआव आं बेखौनो बुंगोन,
साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बुजिनांगोन जोङो जेब्लानाखि जोङो हारियाव माने खैफोदा फैगोन बे समाव जोङो जाय बिथांमोना हारिनि माने खैफोदखौ रैखाथि होनो ओंखारदों बिथांमोननो जोङो बयबो ज' लैहोर बाहागो लानांगोन आरो मदद होनांगोन होननानै आं सानो आरो साफ्रोमबो रायजोखौ खावलायबाय लोगोसे जोबनायावहाय आं देरहासार बसुमतारी खावलायबावबाय अननानै नेक्स्ट जाबाय नेक्स्टनि समाव आरो बेफोरबायदि थासारिया बिदा फंबायनि गेजेराव जालाया आं बेखिनिखौ खावलायबाय गोजोन्थों।